pasti flight गाखोदो दिल्लीयाव बेरायनो थांनाय मोनबाय एयारपर्ट ओंखारनो जाबाय मोनबाय एयारपर्ट नामा नै नागोरान जा गोथाव मोनो नालाय आङो नागोरानखौ जि माखासे फोरानना लादों फोरानना लादों माने आं इखौ दिल्लीयाव लाना थांगोन नैबे ना गिदिरनिया ना गिदिर फोरानदो आखरनि फिसा फिसाखौ हायनानै फोरानदों आङो नैबे आरो बायनानै फोरानदो नै फिसा फिसानो मैया मासे माने नाथुरनाबो दोङो जाबाय थासिगोन आरो आंनि फेभरेट आरो ना गोराना जा गोथाव मोनखायो ना गोरान सान्दुङावबो अरावबो फोराननाय नै मोजां ख्रं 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 होनबाय बरा मोदोमखाबाय गोथावनो नैबे नायाबो फायखारिया बायनाया मासे मानै मोजाङानो बहुत बुस्थुरा दा नैबे गय सफारि लादो आङो दिल्लीयाव थांबा आंनिया जानायल' थाङो आरोना बेगाव जानायल' अमा बेदर मैगं थाइगं गासैबो ओमफ्राय आंखौ दा गाबोन आंखौ थांबा एयारपर्टआव आंखौ बख'जोबना नायगोन आरो गोथाव सुना लानोसै दायो मोजाङै अमा बेदरखौ बोनलायनोसै एसे गिदिर गिदिर खालामना लादों आङो फोराननानै बेखौबो लांनोसै आरो ना लांगोन बेखिनियावनो 900 टाका बेखिनियाव 900 फेब्रुवारि बेयाव दं लकेल दाउ लकेल दाउ अमा ना बिदि मोनबाय आरोना बेसेबा पेकिं खानाय गाबोन आङो दिल्लीयाव थांगोन बेयाव जानाय लोंनाय भर्ति बेफोराव बेदर दङ बेयाव बेदर बेयाव ना बेयाव अमा बेफोरखौ नायसै माथा आंनि बेग kok ini begane beg ini mau bias dengannya apa saya pilih emang gebu buat biar produk ya? Anyone here, Mr. Nayas Vasa? Mr. Aris Nayas Vasa? Iya, Vasa sana ba? Sana? Ay, Vasa? Sana? Anyone here? Mr. Nayas Vasa? Vasa. Iya, 260 baby, lansa. Santa hai mai ko. Kita berhamdulillah sini nih. Indigo Kolkata 상식은이
First time di flight lo kasi ngeliat ang kamu na ba? Bicara niyo gaya kamu terang. Indigo coba. Direct ang siya gakun mo kayo. Pila ko na gakun mo kaya sih ba? First time flight lo kasi deh. Delhi beren thang na ini first time. Sini. एक सेकंड 아니 마프라브 맞아줄래 이렇게 프라브 인디고 harusnya ini level kateo 인디고 ang pangsin bistero ka na gamon ara into damo na say laman no niya Kara kayo nila. Harus ganyan niya. Fly da. Kara man da. Kara sara. Hanggang sini jangan nih. All ground personnel to take in as they are closing doors. Ayo come. Come deh. Mumbai Airport. Enggak, bukan dulu. Mumbai Airport apa? Oh, ceng nunggu. Iya. Apa ceng ba? 上游是签的游戏。